सबसेया जोंना गोजा दामब्रा हाय लोगोफोर आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय नै आङो दा मा खालामनो नागिरदों नै लोगोफोर मैगं खाहैनो नागिरदों आङो बारियाव टमेट' मैगं नायलांबाय था लोगोफोर आङो बारियाव मैगं खाहैनो नागिरदों आरो नै खादा लाखाबाय थाबायगासिनो आङो लोगोफोर मैगं खानो नागिरदों नै अमाया फैफाबाय बोथोरा जि गरम ना लोगोफोर आङो दहायो अमाखौ हगारदोंमोन आरो गरमखाय दैयाव दुगैनो फै नों थांफागोन अमायासो खिथु फैफाबाय मैगं खानोसै लोगोफोर बारियाव टमेट' मैगं टमेट' ना लामबेरहा लोगोफोर खानोसै नै मैगंखौ खानोसै आं सनाफोर टमेट' फिसासो लोगोफोर जि गाज्रि नै सिङावसो हाबफा फैबाय बिगुमाजों ओइ गोख्रै थां थस हा ए हो थुद लोगोफोर नै जोंहा टमेट' मैगंखौ खाखांबाय लोगोफोर नै बाजैजों नानि खाखांबाय लोगोफोर हे गोबोरखिसो गालाबाय आंहा मैगं खानाया नै जोंना सबाय बिमायानो माबा गोमो जाजोब्बाय बाजै नै बिबार बारहांबायमोन नै जोंना मैगं गोदाना लोगोफोर गोमो जाबाय नै सबाय बिमाया गोरानथार हायानो नै भिन्दिया मैगं गोदानखौ एसे दिन्थिनोसै नोंथांमोना नै भिन्दिया थायहांबायमोन नै गोरानखायनो गायदिसो जाजोब्बाय रोजाथार ने नै भिन्दी मैगं गोदान मा मैगं दं बेखौ एसे दिन्थिनोसै आङो नै सबाय बिमा गोदान ओमफ्राय भिन्दी गोदान मैगं गोदाना नै हाया गोरानथारना बारा मोजां जायासै आयौ रालायबो माथो मा फुखो नों मा भिन्दी सोयो थ' र' आं भिन्दी गोराखौ खादों बाजै थ' थांसै मा जोगोनार बारा मोजां जायासै जोगोनार मैगं गोदाना दासान्दि मैगङा बारा गैथ'ला लोगोफोर जोंना दासान्दि थोदो खाखांबाय जोंहा थांसै मैगङानो गैथारा बारियाव लांदां जाजोब्बाय नै लाफा गोरलै फैदो मा आङो लाफा बिफां हास'दोंमोन नै बावदोंसो लाफा जोलै नै लाफा गोमोन बेगर जोलै दोननो बेखौबो हादोंमोन जा गिलिरथारसै माथो नै आंना जाब्रा मोनथारबाय मैगङा थ' मा
लोगोफोर आङो दा नै फान्थाव फिथाइ खानोसै आरो टमेट'खौथ' खाखांखाबाय नालाय आङो टमेट' मैगंखौ बाजैनो इसोरबाय आरो बाजैया अनला ओंख्रि जानो होननानै टमेट' लांफैदोंमोन नालाय जोंनाव आं खाबाय थानायावनो सफैदोंमोन ओमफ्राय आं दा बेनो एसे हरबाय आरो अनला ओंख्रि जानो ओमफ्राय आङो दा नै फान्थाव खाफिननोसै फान्थाव मैगं नै न' सेराव दं आरो अमानो दाहाय रुगोन आं ओंखाम संखांबा ओंख्रि संनाय जायगायावनो राजोब्बाय आरो अमानो रुनो खादों आङो अमानो आदार नांगौना फोरनि मैगंखौ खाखांजोब्बाय टमेट'खौ बाजैनो एसे हरबाय आरो अनला ओंख्रि जानो नै फान्थावआ दाहाय अमानो रुनोसै आङो लोगोफोर आंनि भिडिअखौ दिनैसो सोरबाफोर गोदान नायसन दंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होलांदो नै आङो नोंथांमोननो मैगं खानायखौनो एसे दिन्थिबाय आरो नै खाखांजोब्बाय आङो लोगोफोर नै आङो दायो दुब्लि बारियाव फैदों आरो नै मोसौ बिमाया मोसौ फिसा जादों आरो बेखौनो गाइखेर गोरलै सेरनो होननानै फैदों आं लोगोफोर मोसौआ फिसा जानानै थाखुमादों आरो दुब्लि बारियाव नै दालि बारियाव खाफैदों नालाय न'नि गोजान जायो ओमफ्राय दहाय फुङाव एसे जाहांहां नुखादोंमोन आरो ओमफ्राय खाग्राफ्रा थाल लायासै ना ओमफ्राय आङो नायफैदोंमोन आरो ओमफ्राय नायफैनानै फिसा जानायसो नुफैबाय ओमफ्राय नै आं गोख्रै खारलांनानै ज' थाव गोथां लायबाय आरो गाइखेर गोरलै सेरनोसै आंहा सेरजागोन ना सेरजायाथाय मोसौआथ' बांद्राय गाइखेर होखाया बियो बैनि फिसाया राखां गलायबाय दहाय 9थासोआवनो जादों खोमा नै आं दा 9:30यावसो नायफैबायना मोसौ फिसाया मोजांथार बिमानो लादों जारेद-रेदनो सेरजायोना सेरजाया सेरनोसै आङो बेजों फाथालथाम जाबाय आरो फार्स्ट फाथालखौ सिखावानो खावनानै लांदों बिनि फिसाखौ लोगोफोर 2.5 बोसोर जालायबायमोन ओमफ्राय सिखावा लांबाय ओमफ्राय नै बेजोंसो दा 2 दङ आंनाव मोसौ फिसाया नै राखांलायबाय ह मा ह सेरजागोन ना सेरजाया सेरनाय नायनो नागिरदों लोगोफोर र' दे मा जोनो नाङा सेरजा नागिरनो साला फैथ'लाय गाइखेर गोरलैखौनो ना मोसौआ फिसा जानानै थाखुमादों फैथ'लाय गुमैमोनहा बै रबार बागानाव दंहैयोमोन आरो जोंनि रबार बागानाव ओमफ्राय ओइ फैगासिनो दं न'आव ओमफ्राय इसोरखौ नुहुरनानै मोसौ हमथानो लेंहरबाय आं ओइलाय नोंथांमोनहा रबार बागानाव थांदोंमोन आरो इसोरो हमथायाबानो सेरजानाय नंला नोंगुमै फैबा सेरनोसै आङो नोंगुमैखौ हमथानो लिंहरबाय आङो गाइखेर सेरनोसै आंहा आंनो एसे सेरग्रोबायमोन आरो नै दामब्रा ने सिगाङाव 2 दामब्रि जाबाय गोजा दामब्रा सिगांनि गोमानायाबो गोजामोन ने गोमानायाबो फाथालियासोमोन ना गाबिन जाखाबाय गोमाना मा ह लोगोफोर नै आंहा गाइखेर गोरलै सेरनाया नै सेरखांबाय नै 1/2 केजिसो मोनबाय गाइखेर गोरलैखौ लोगोफोर गाइखेर गोरलैखौ मोसौ गोरलैनो बांद्राय जाहोजायाना खिया गोरा जायो मोसौ फिसाया खिख'नो हाया ओंखायनो नै एसे सेरबाय आङो सेरखांबाय मोसौ फिसाया जाथोंसै
लोगोफोर आङो मोसौ गोरलैनि गाइखेरखौ नै जोसा माइरंजों आराम संबाय आरो नै काजु बादाम किसमिस सोलायनानै गाइखेर गोरलैखौ सलाखौ जोंहा गाइखेर गोरलै जानोसै जोंहा रानबाय नै फैदा खनजुमा गाइखेर गोरलै जानो नै जोंहा गाइखेर गोरलै जाबाय लोगोफोर गाइखेर गोरलै नै जोंहा गाइखेर गोरलै जाबाय नै गाइखेर गोरलै जानाया मिउजिक दामदोंमोन नालाय कपिराइट नांजानो दिबाय आंहा आंनि मावजिया जागोन मावजिया जागोन थस दिबि जादो दे काजु बादामा बै सिङाव दं